दिनै आयं लानानै थांनायदो एसे गोजान जायो आरोना हसनापुर होनना बुंनाय जायगायाव थांनायदो जोंनाव फख्रिबो दं नालाय ओमफ्राय इथिं ना सारनोसै ना सारनानै जाना फैनोसै आरोना मा जादों दिनै एसे नार्भास जादों आरोना भिडिअ बानायनो बारा हाया जादों माने गोसोखौ हमथानो हाया जागासिनो माने बारा रायज्लायनो रोङा मोनलायलांदों आरोना दिनै बेफोरबायदि जादों माने ओइ नै मेब्राङा दासो फैगासिनो ओइ मेब्रां खानाय खाथ'बाय माथो दिनै मासे देलाय थाबायदोलै खानाय खफाखौनो भिडिअ लालायनांगोनलै नै मोजां नुदो दे मोजां नुदो उननिफ्राय मोजां नुदो कमबल मा खुदै गजोबदो मा खुदै गजोबदो ओइ आदार मोना गबजब जिरायना दङ नैथिं गारिया फैयाखै खोमा दाबो टम लांनो नागिरदों हसनापुराव औ धुलाफोरा माब्रै ओइ धुलाया माबोरै गुफुङो फर लाइन बानायगासिनो ना इथिं गारिफोरा गारियानो नेबाबो फैला आरोना बरिं आरो धुलाथारिया थानोबो हाया एसे जिरायना थाफैबाय रियेल लोङोनो रियेल जुस गगासो मोनगुलायबायबाला हा बाला जायै गगासो मोनगुलायबाय गगा मोनदो मुलि जा बिराद डिस्टार्ब जागासिनो आरो ने फर लाइन बानायनायनिफ्राय कलेजनि स्टुडेन्ट जाय स्कुलनि स्टुडेन्ट पुरा धुला खत्म जालांजोब्बाय इमान गोबावनि उनाव दासो मोनफैबाय बिमाया भिडिअ लानाय नुनानै खारबाय इमान गोबाव 2 घन्टा जाखाबाय आरोना फैनाया 12टासोआव फैदोंमोन ओमफ्राय दासो मोनफैबाय दोस Pai. Ala din pai. Ha? Sorry ya. Sol. Kapkaya आरोना जाय दोंबामो बिदिनो थाखायो माने गाबखाया रावजोंबो नांगो मबाइल नांगो दे मोना दान नागिरलायो Anya Ale Tuh Nih gosok ketan menbai mobil bawa dong manifestan gosok ketan menlai bane Anya Anya gosok ketan mesona Ale dos Hoi dos Hoi Ang kena iya Hei Kasih narna ini Palam mas ya Patra bar Nah bidi goja bidi Tangsi jangan harus ada nengah pepu ada tambahan pulung Sebelah jangan sunaya दा सुनु थासिगोन ना मादैया थांसिगोन ना सुनु ना नै हेलौ हाय सुनु ओइ बुम tinggal anya ba ale babale nih bum Dembu Ale Sona Sona Này Bum Chơi bia Sợ Ale Golumul Ayo khana sebenarnya Golumul ane Thasikan जा थांनोसै Sona
Nom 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 nom. Nè. Dạ. Dairot, Lucy, Kolosi. Nah, bahasa ini nama nih gufur nudrai bundi, ini nama Lucy, sampai ini be bunda, ini nama Dairot, sampai mauji nama Kolosi arena, sampai masih dengan magur gundan, sampai gaya ya. Serep saudo nih, sampai ting serep, sampai berem. Oh, magur gunda ya, serep mabak rada ini, magur gunda. Morning breakfast nih, suji janse, suji, mana suji? Soji na suji? Suji. Oमफ्राय आङो मैया ओंखाम जाखादि आरोना ओमफ्राय दिनै जानांसिगोन एसे थाबनो मैया ओजोंनिफ्राय मोनाबोबाय ओमफ्राय ओजों ओंखाम जानाय जाखादों नालाय ओमफ्राय न'आव फैनानै ओंखामानो जानाय जादिया मानो होनोबाथाय एकदमबारे ओजा जाना फैखानानै बियो बुंनो थाखादों माने आंना ओमफ्राय भिडिअ मैयाना गुसुं जादों नालाय दिनै एसे जरायना होबावदेरनि होननानै आङो फैफिनबाय आरोना दाबायदि मेसें समाव माबाया रानो आरोना नै बाथौआ सिजौआ रानो दाबायदियाव सेस राननानै सिरिजोबो आरो दाबायदियाव सिजौ बिलाइफोरा ओमफ्राय बेथिं ख्रिस्टमासबो फैगासिनो ओमफ्राय गासैनिसिमबो एडभान्स हेपि ख्रिस्टमास आरोना ख्रिस्टमासफोरावथ' आंबो बिराद मोसाखांबाय आरोना बिदि आदाला ख्रिस्टान नालाय बिसोरनाव थांनानै बिराद मोसायो आरो इन्टारेस्ट मोनो बिरादनो गोबां जायगायाव थांनानै मोसाहैयो आबो बोसोरनैसो जाबाय आरोना आं जेब्ला हाबा जादोंमोन अब्लानिफ्राय आं ख्रिस्टमास मोसानो जायाखै आरोना नङाबा सेंग्रा समाव माने गोबां जायगायाव थांथिं ख्रिस्टमास मोसायोमोन आरोना आदामोनजों गारियाव थांनानै बास मोनसे लाखायो स्कुल बास बे स्कुल बासाव थांनानै माने गोबां जायगायाव मोसायोमोन आरोना बिराद इन्टारेस्ट नाङोमोन आरो सेंग्रा समाव सायोमोन बेफोरबायदि मोसानानै हाबा जाखांनायनि उनाव अबावथो बेरायबाय थानो मोनोना बेनिखायनो सम मोनदिया ओमफ्राय थांनायानो जादिया आरोना हाबानि उननिफ्राय मोसानायानो जाखादिया देग्लाय नायनोसै माबोरै जायो अबावबा थांनाय जायोना जाया आरो आंना दासिमबो ख्रिस्टान लोगो गैया आरोना सोरबाफोर लिङोबा थांनोसै आरो ख्रिस्टमास जानो अननानै लिंहरोबा थांनोसै ख्रिस्टमास जानो थाखाय देग्लाय नायनोसै मा जायो लिंनायाथ' लिङो गोबाङानो लिङो आंनि साबसक्राइबारफोराबो लिङो आरोना लोगोफोराबो लिङो ओमफ्राय थांनायानो जाया आरोना थांनाय बोसोरबो लिंदोंमोन ओमफ्राय आं सम होनो हादिया बेनि थाखायनो थांनाय जादिया ओमफ्राय नै नुदोंना नै खाफालनानै इयो हामदिया आरोना दावदै जाना होनानै थालांबाय आरो एक्सिडेन्ट जानायावनो इयो असाइस नुग्रा जाखाबाय आरोना इयो एकदमबारे बोरैबा ओमफ्राय गरसि गायदोंमोन आरोना गरसियाबो हेभि जाखादो नोगोदै सामानि माला दारनायनि फिथाइफ्रा नै गयाथ' इ थांनाय बोसोरै थायखादोंमोन आरोना ओमफ्राय देग्लाय आरो बेलेगाव थायबावदो नै इयाबो थायदों ओमफ्राय आरो इ बायख्लानाय नै बायनो थाखाय चान्स दं आरोना बिराद नै बारफोर फैबाथाय बायगोन खोमा फिथाइ थायदो नोगोद थायदो सायाव थायदो नै ओमफ्राय नै फांसेयाव बारा थायदिया दंफाङा एसे एकदमबारे मददा बरियाथारमोन ओमफ्राय बिबार बारबाय थाखायो आरोना एनि टाइम नन स्टप बारबाय थाखायो इनि दैखौ लोंनो लुगैसोबाय माला मोनलोंगोनथाय मिथिलालै गरम सुजानोसै दे नोंबो जागोन ने जागोन गरम दै एसे हुफु खालामना जा दे हरावबो अनला ओंख्रिसोमोन नालाय अनला ओंख्रिखाय जादिया आङो अनला ओंख्रिबो जानो बायोब्रा आङो बिराद बायो आथा बोरैबा लेथ्रा मोना अनला ओंख्रि सबाइखौबालाय गोथाव मोनो आरो जा मावजि सैमा बिदा फंबाय जा सुजि होदों आङो ओइ आं सादिन थांना